पास्टर जानो हागोन आरो इसोरनि रायजोआव आंबो सासे इक्वल जानानै मावनो हागोन होननानै आं सानदोंमोन। आङो गोबां बेबायदिनो प्रश्न उन्दैनिफ्रायनो आङो गोसो सिङाव लानानै इसोरनाव बेबायदिनो कुइसन सोंबाय थायोमोन। जेब्लायबो इसोर आरो आंजों गोबां बेबायदिनो डायरियाव लिरनायफोरजों एबा आंनि गोसो सिङाव प्रार्थनाफोरजों ओरैबायदि जुद्ध बायदि इसोरजों आंजों फरक बेबायदिनो जाबाय थायोमोन। अब्लाबो आङो बुंदोंमोन, इसोर नोंनि इच्छाब्ला आं सानसे समाव जाफुंगोन। आङो खोन्थायाब्लाबो आंनि इच्छाखौ नोङो गावनो गावनि फिसाफोरजों थानानै नोङो रायज्लायनांगोन। आं माब्लाबाबो दि आङो पास्टर जागोन एबा विमेन कोअर्डिनेटर जागोन एबा आङो इभान्जेलिस्ट हिसाबै आङो मावगोन होननानै आङो माब्लाबाबो आं रायथिनाय नङा। नाथाय बे नोंनिफ्राय जानांगोन। मानो होनबा कमिउनिकेशन कमिटमेन्टआ नोंजों आंजोंसो। बिनिखायनो नोङो गासै मानसिफोरजों नोङो रायज्लायनांगोन होननानै आङो इसोरजों आंजों बेबायदि प्लान दङमोन। आङो दिनै बयनोबो दिनैनि बे गोथार समाव बयनोबो खोन्थाहरनाय जाबाय। आरो दिनै आङो इसोरखौ हामबाय होनो because his promises are true. He kept his promise. इसोरा गावनि प्रमिसखौ बियो जाफुंहोयो। जोंनि रदाइखौ जोङो मानसिया माब्लाबाबो जोङो जाफुंहोनो हाया। जोङो जेब्लायबो जोङो फेलें खालामो, नाथाय प्रभु जिसु ख्रीष्टआ माब्लाबाबो फेलें खालामा। बियो जोंनि मानसिनि मेगनजों बियो नाया, नाथाय बियो जिउनि मेगनजों बयखौबो इक्वालि नायदों। बियो आंनि जिबनाव माब्लाबाबो डिफरेन्सखौ दोनाखै। सासे आइजो होननानै माब्लाबाबो डिफरेन्सखौ दोनाखै। जेब्लायबो बियो गोजौआव दिखांदों। माब्लाबाबो आङो मोदै गसरनाङाखै, माब्लाबा आं दुखुआव थानाङाखै। जेब्ला आङो दुखु जायो अब्ला इसोरा आंखौ जेब्लायबो दिखांनायखौ आङो मोननो हादों। बेनिखायनो आंनि जिउआ दिनै बहुत रंजादों। आरो आंनि जिउआ दिनैहाय ओरैबायदि जोङो फोरबोनि बिनायखौ जोङो आरज बियो, नोंनि रायजोआ हायावबो बेबायदिनो जाथों, नोंनि रायजोआ फैथों होननानै जोङो आरज खालामो। दिनै जोङो माबायदि बे संसारावलाय जोङो सोरगोखौ एक्सपिरियेन्स खालामनो। दिनै आङो गेजेराव जिरायनानै ओरैबायदि I am surrounded with angels. एन्जेल्सफोरजों आङो साराउन्डेड जिउआव बेबायदि रंजानाय, सोरगोआवबो रंजानायखौ आङो जिउआव आत्मायाव आङो मोनदांनो हादों। बेनिखायनो आङो इसोरखौ जोबनो गैयै बिनि अनजिमा गैयै अननायनि थाखाय आङो इसोरखौ हामबाय होनो। आरो बिनि आनकन्डिशनेल लाभ, नेभार एन्डिं बिनि लाभनि थाखाय आङो इसोरखौ सिगाङावनो हामबाय होनग्रोदों। आरो नैथियाव जोंनि मानगोनां बिशप आरो जोंनि जेसेबांनाखि पास्टरफोर जिरायनानै दङ आरो काउन्सिल मेम्बार्सफोर दिनै बे थांखिखौ इसोरनि थांखिखौ जाफुंहोनो थाखाय आंनि थाखाय गोबां बिसोरो फाइट खालामनांदों एबा बाथ्राफोरजों बिसोरो आंखौ फोजौनो एबा इसोरनि प्लानखौ जाफुंहोनो गोबां मानसिया खस्थ' खालामदों। दिनै आङो जिउआवल' रंजादोंमोन। दे इसोर, नोंनि प्लाना दंखायोब्ला who can stand against? रावबो गसंथानो हाया मानसिया, मानो होनब्ला इसोरनि प्लान दंखायोमोन। आरो थामथियाव आङो जोंनि जयपुर बागमारानि जेसेबांनाखि महिलाफोरनिफ्राय आरो जेनेरेलनिफ्राय आङो सापर्ट खालामनायनि थाखाय स्पिरिचुवेलि बिसोर आंखौ सापर्ट खालामदों। इभान्जेलिस्ट गायसनजेननायावबो जोंनि महिलाफोरा गोबां दुखुजों आरज गाबनायजों आंनो सापर्ट खालामदों। बेनिखायनो आंनि जिउआ रंजादों। आरो फाइनान्सियेलि जोंनि मण्डलिया आंखौ स्पन्सर खालामनायनि थाखाय जोबनो गैयै इसोरा जिउनि फिथाइ आरो बे बान्थानि थाखाय आङो गोरोन्थिखौ होनो हायो। जि इसोरा नोंसोरनि थाखाय सोरगो रायजोआव बै जोबनो गैयै गोथांनि मुकुट आरो जिउनि मुकुटखौ सोरगो रायजोआव बुथुमनानै दोनखाबाय होननायखौ आङो फोथायो। मानोना नोंसोरनि बे होनाय दानफोरा ओरैनो थांनाय नङा। मानोना इसोरा मोनफ्रोमबो थाइसे थाइसे इसोरा हिसाब खालामो। आरो नोंसोरनि प्रार्थनाया दिनै फिथाइ थायाखै साननो नाङा, गोबां दिनै फिथाइ थायगासिनो दङ। जेरावखि आङो थाङा मानो इसोरनि बोरा फ्ल' जागासिनो दङ। इसोरनि
बर्थडेयाव आङो आंनि बिमा आरो बिफा जोनोमगिरिखौ आङो हामबाय होनो आंनि गोसो गोरबोजों मानोना बिसोर नङाब्ला आङो दिनै संसाराव आङो दिनै नुजाफैनो हानाय नङामोन दिनै आङो संसाराव फैनोब्ला इसोरा दिनै संसाराव फैनोमोनब्ला बियो सासे आइथा मारियामजों बियो सारि जाफैग्रोनांदों दिनै आंनि जिबनावबो दिनै आङो इसोरनि हाबा मावनोब्ला इसोरनि बिबानखौ आङो मावनोब्ला इसोरनि खामानिखौ आङो जाफुंहोनोब्ला आंबो दिनै सासे मानसिनि रुपाव फैनानै जोनोम लाफैनांदों दिनै आंनि बाबा आरो मा गासैखौबो आंनि गोसो गोरबोजों हामबाय होनो उन्दैनिफ्रायनो आंखौ फोरोंबोबाय फेदेरबोबाय आरो गासै नांगौमानियाव खस्थ' मावनानै गोबां खस्थ' खालामनायजों हरसान खस्थ' खालामनायजों दिनै आङोहाय बेबायदि इसोरनि गेदेर बाथ्राखौ बियो जाफुंहोदों आरोबाव आङो मोनसे खोन्थानो सानदों दिनैनि दिनाव मानो होनबा इसोर गावनि प्रमिसखौ आंनि जिबनाव जाफुंहोदों गोबां आंनि जिबनाव इसोरा दर्शनजों रायलायनाय समाव गोबां पास्टरफोरा आंनो शेयार खालामोमोन इसोरा आंनि थाखाय अपॉइंटेड टाइम पास्टर विमेन पास्टर अर्डिनेशननि थाखाय डेट दोनखादों इसोरा आंनो बुङोब्ला रावबो आंखौ फोथायामोन गोबां मानसिया आंखौ निन्दिबो आङो खालामजादों इसोरनि बे ड्रिमफोरखौ खोन्थानायाव अब्लाबो दिनै मिथिगौमोन दिनै इसोरा जाफुंहोबाय आरो आंनि बिदामोन गोबां खस्थ' खालामबाय जेब्लानाखि गारि गैया दिनै आंखौहाय साइकेलजों एबा उन्दैनिफ्रायनो आंखौ बहुद खस्थ' खालामनानै हेफाजाब खालामबाय आंनि बिदामोन साब्रैखौबो आं हामबाय होनो आंनि बिब'मोन आब' कबिता निरुता साफ्रोमखौबो आब' सुकुता साफ्रोमखौबो आङो हामबाय होनदों मानोना बिसोरनि अननाय गोबां उन्दैनिफ्रायनो खांबोफानायनि थाखाय आङो दिनैनि बे गोथार सानाव आङो बयखौबो हामबाय होनो मानोना नोंसोरो बे मानखौ मोननो समायथाव बेनिखायनो आं बयखौबो हामबाय होनदों आरो दिनै आङो इसोरनि रावखौ गुसुङैल' दोनगोन जोंना आङो बांद्राय गोबाव लानाय नङा इसोर जास्ट इनकारेजमेन्टखौल' आं बुंनो सानदों दिनै जोङो हाबा मावोब्ला इसोरनि दाव जोङो इसोरनि खामानिफोरखौ जोङो मावोब्ला जोंनि जिबनाव जोङो मा बोरखौ मोनो आङो दिनै आंनि एक्सपिरियेन्सजोंसो आङो शेयार खालामगोन जेब्ला आङो स्टार्ट जायो इसोरनि मिनिस्ट्रि मावनो इसोरनि हाबाखौ मावनो थाखाय प्रभु जिसु ख्रीष्टआ गावनो बुंदोंमोन I did not come to be served but to serve होननानै गावनो दाव खालामनोसो प्रभु जिसु ख्रीष्टआ फैदों बेनिखायनो दिनै बे इसोरनि बाथ्राया आंनि जिबनाव रिंखाङो आरो जेरेमियाखौ जेरैबायदि बुंदोंमोन ना बिमानि गोरबोआव थाया सायावनो उदै सिङाव थाया सायावनो नोंनि थाखाय प्लान दंखायो बे बाथ्राफोरा जेब्लानाखि आङो संसाराव फैनायनि पारपसखौ आङो इसोरनाव बिदोंमोन अब्ला दिनै आङो बे पारपस आंनि पारपसआ मा बे संसाराव जोनोम जानायनि पारपसआ मा दिनै आङो बेखौ मिथिदों आंनि इसोरनि आंनि जिबनाव बे संसाराव दोनहोनायनि पारपसआ गावनि हाबाखौ जाफुंहोनो थाखाय गोबां गोमानाय मानसिफोरखौहाय बोखांफिननो थाखाय दिनै आङो गुसुङै बेखौनो लादों जोङो सिगाङावनो मा बोरखौ जोङो मोननो हायो जेब्ला जोङो इसोरनि रायजोआव जोङो आगान सुरगोन अब्ला जोङो इसोरनि बोरखौहाय जोङो मोनगोन 1 Corinthians chapter 12 आव मा बुंदों बेयाव जोङो नायोब्ला इसोरा मा बुंदों जेरै जिसुआ सासेनो गियान आरो बिजिरनो हानाय बोलो आरो बिसास खालामनो हानाय सोखानो हानाय बोलो आरो सोमोनांथाव हाबा मावनो हानाय इसोरनि गाहाम खबर इसोरनि खबरखौ नाबि बायदि रायनो हानाय बोलो गुबुन मानसिजों रायनो हानाय बोलो बिनि बुंनाय मानिखौ बिजिरनो हानाय बोलोखौ इसोरनिफ्राय जोङो मोननो हागोन जेब्ला जोङो इसोरनि हाबा मावनो जोङो ओंखारगोन अब्ला जोङो दिनै इसोरनि बोरखौ जोङो बिजिरनो हागोन नुनो हागोन until and unless आङो इसोरनि हाबा मावगोन होननानै आङो ओंखाराब्ला जि इसोरा दि आंनि जिबनाव सोखानो हानाय बोलोखौ होदों बेखौ आं माब्लाबाबो मोनदांनो हानाय एबा सोर मोनदांनो हानाय नङा एबा सोरनिबा दुखुआव गाबनानै थानाय
जेब्ला आङो थांनानै प्रार्थना खालामहैनो आखाइफोरखौ दिखांनानै नङाब्ला आङो प्रार्थना खालामो नागिराब्ला आङो दिनै आंनि जिबनावहाय जि इसोरा आंनो सोगाजानायनि बोलोखौ होदों बेखौ आं माब्लाबाबो नुनाय नङा एबा आङो दिनैहाय सोमोनांथाव जाथायफोरखौबो आङो नुनाय नङा बाट दिनै जोङो इसोरनि गिफ्टआव नाम्बार 1 जोङो मा सोलोंनो हायो बेयावहाय जोङो इसोरनि हाबा मावोब्ला दाव खालामोब्ला जोङो जोबनो गैयै इसोरनि टेलेन्टफोरखौ इसोरनि स्पिरिचुअल गिफ्टफोरखौ जोङो नुनो हागोन जोङो दिनैहाय जोंनि आत्मिक मेगना सिनायनो हागोन दिनै जोङो मण्डलिया मा मण्डलियाव गोबां मानसि दं जोंनि गिर्जायाव गोबां मानसिया जोंनि बडियावबो गोबां पार्ट एन्ड फांक्शन्सफोर थायो जोंनि जिबनावहाय दिनै जोंनि मण्डलियाबो गोबां टेलेन्टफोर दङ इसोरा सोरनोबा बिनो हानाय सोरनोबा बिजिरनो हानाय सोरनोबा सोखानो हानाय बेबायदिनो गोबां दङ बेनिखायनो जोङो दिनै हाबा मावनो ओंखारब्लासो इसोरनि रावखौ जोङो बुंनो ओंखारब्लासो अब्लासो जोङो दिनै बे गिफ्टफोरखौ इसोरनि होनाय स्पिरिचुअल टेलेन्टफोरखौ जोङो आइडेन्टिफाइ खालामनो हागोन जोङो दिनै नागिरनानै जोंनि जिबनाव मोननो हागोन आरो जोङो दिनैहाय डेभेलप खालामनो हागोन आरो दिनै टुआव जोङो मा मोननो हागोन जोङो सोमोनांथाव जाथायफोरखौ जोङो नुनो हागोन मिराकल्सखौ जोंनि जिबनावहाय इसोरनि बोलो गोराखौ जोङो नुनो हागोन जोङो दिनै मोदोमनि मावनायावल' जोङो बेस्थ जायोब्ला जोङो आत्मिक मेगनाव जिखि जाया जोङो खामानि मावो मानो जोङो इसोरखौ जोङो प्रायरिटि दोननानै जोङो थाबायोब्ला अब्ला जोङो मोनफ्रोमबो बिसयाव जोंनि बिजनेसावनो होन जोंनि अफिसनि खामानियावनो होन जोङो इसोरनि बे गेदेर आखाइनि बोलो गोरा आखाइखौ जोङो बोलखौ जोङो मोनदांनो हागोन आरो जोङो थामथियाव बेयावहाय जोङो नायोब्ला जगनि टुआव जोङो नायोब्ला जेब्लानाखि द्राकार बिदैया हाबायाव जोबदोंमोन अब्ला बेयाव मा जादों सोमोनांथावखौ इसोरखौ दाव खालामग्रा सेवा खालामग्राफ्रा दिनै सार्भ खालामग्राफ्रा सेवा खालामग्राफ्रा इसोरनि सोमोनांथाव मावनाय जाथायफोरखौ नुनो हादों बिसोरो दिनै दाव खालामामोनब्ला इसोरनि सोमोनांथाव मावनो हानाय फार्स्ट मिराकल्सखौ बिसोरो नुनो हानाय नङामोन दिनै जोंनि जिबनावबो इसोरनि बे सोमोनांथावफोरखौ जोङो नुनो लुबैयोब्ला जोङो दाव खालामग्रोनांगोन जोङो दाव जोङो खालामग्रोयोब्लासो जोङो दिनै इसोरनि सोमोनांथावखौ जोङो नुनो हागोन आं बेखौ फरायनो सानदों 1 पिटरनि 4:10-11 जोंनि जिबनाव जोङो हाबा मावोब्ला दाव खालामोब्ला शान्ति आरो गोजोननाय peace joy everlasting joy को जोङो इसोरनिफ्राय जोङो मोननो हागोन बे joy शान्तिया रावबो दिनै आंनि जिबनाव दि शान्ति joy happiness गोसो सिङाव overflowing बेखौ दिनै रावबो मोनदांनो हानाय नङा but the person who is experiencing will be able to experience that joy and peace from the Lord ना इसोरनिफ्राय जाय मानसिया इसोरजों close relationship प्रार्थनायाव रावाव मावनायाव दिनै आगान सुरोब्ला प्रार्थनायाव close जायफ्रा दिनै बे जयफोरखौ रंजानायखौ बुजिनो हागोन 1 Peter chapter 4:10-11 गासैनि पेटर सारिनि 10निफ्राय 11खौ आङो फरायगोन फरायनानैनो आङो फोजोबनोसै बेयाव लिरदों साफ्रोमबो गावनि मोननाय दयानि ओरैनो होनाय बादि इसोरनि बायदिसिना दयानि मोजां नासयग्राफोर बादि बिजों गावजों गाव दाव खालायज्लाय सोरबा खोथा बायोब्ला बियो इसोरनि बाथ्राखौ रायथिथारथों सोरबा दाव खालायोब्ला बियो इसोर बियो होनाय बोलोजों दाव खालायथों इसोरा जिसु ख्रिस्टजों गासैयावबो समायहोजानाय बादि बिहा समायनाय आरो बोलोआ अनजिमा गैयै जासे आमेन बेनिखायनो आङो इनकारेज खालामनो सानदों दिनैनि बे गेदेर दिनावहाय जायफोरा दिनै इसोरनि कलिंखौ मोननानै आगान सुरनो हायाखै इसोरा बेयाव बुंदों
जायफोरनो इसोरा टेलेन्टफोरखौ होबाय जायफोरनो इसोरा बेबायदि गियानफोरखौ होबाय खोन्थानो हानाय गस्पेल शेयार खालामनो हानाय सोखानो हानाय बिजिरनो हानाय इसोरनि थाखोमानाय बिसयफोरखौ जोङो दिनै लाखिनो नाङा हमथानो नाङा हगारनानै जोङो मावोब्ला बे इसोरनि सोमोनांथावखौ जोंनि जिबनावहाय जोङो एक्सपिरियेन्स खालामनो हागोन आरो जोङो दाव खालामोब्ला इसोरनि आखलफोरजों जोङो मा जागोन इसोर बायदि लाइकनेस we will be moving in the character of God इसोरनि characterखौ जोङो लानो हागोन जोङो माथिउनि chapter 25 verse 40 आव जोङो फरायब्ला जोङो नुनो मोनो आरो बेयाव Hebrews chapter 10 verse 24 to 25 आव बेयाव बुंदों जोङो दिनै हाबा मावोब्ला दिनै आं हारसिं नङा इसोरनि हाबा मावनो ओंखारनायाव दिनै आङो हारसिं जायाखै गोबां इसोरनि मानसिफोरा आंजों लोगोसे दङ आरो दिनै बेखौ इसोरनि फसंनायखौ जाफुंहोनो थाखाय दिनै बे गिर्जायाव गोबां मानसिफोरा फैबाय दिनै आङो इसोरनि हाबा मावनो ओंखारोब्ला जोङो दिनै माब्लाबाबो हारसिं जाया जोंहा गेदारिं नाथाय जोङो संसारनि लामा थाबायनायाव जोङो हारसिं जायो दिनैहाय गोबां जोङो दिनै जुथुमनायखौ जोङो मोननो हायो आरो इसोरनि बिसाफोरा जोंखौ इनकारेज खालामनो थाखाय जोंनि जिबनाव दङ बेनिखायनो दिनै आङो बेखौनो बुंनो सानदों इसोरखौ जोङो दाव खालामोब्ला जोङो इसोरनि होनाय स्पिरिचुअल गिफ्टफोरखौ जिउनि बोरदानफोरखौ जोङो मोननो हागोन आरो जोङो नाम्बार 2 आव जोङो जयफुल जोङो सान्थि आरो रंजानायखौ इसोरनिफ्राय जोङो मोननो हागोन आरो थामथियाव जोङो दिनैहाय इसोरनि केरेक्टार बायदि जोङो जानो हागोन एबा जोङो इसोरनि रूपखौ जोङो लानो हागोन मानोना जोङो ख्रिस्ट'नि बिसा ख्रिस्ट'नि सारि जानाय ख्रिस्ट'नि हाबा मावनो थाखाय सारि जानाय ख्रिस्ट'नि हेमा होजानाय बिसा होनानै जोङो दिनै संसाराव जोङो डिक्लेयार जागोन इसोरनि इमेजखौ लानानै जोङो इसोरनि हाबा जोङो मावनो हागोन आरो 4 आव दिनै जोङो इसोरनि बिसाफोरनिफ्राय जोङो दिनैहाय बोरखौ जोङो बयजोंबो जोङो मोननो हागोन दिनै आङो इसोरनि रावखौ बेयावनो बुंथ'बाय आरो सर्ट आङो बेखौ बुंनो सानदों बेनो जाहैबाय आङो जेब्लानाखि आंनि MBA खौ आं कमप्लिट खालामो आङो बेंकआव मावदोंमोन जोंनि मण्डली आरो माखासेफ्रा मिथिखागौ जेब्लानाखि आं मावदोंमोन अब्ला इसोरनाव सोंनायाव I needed something आङो बेबायदि इसोरनावहाय सोंदोंमोन जोंनि जेनेरेशननिफ्राय Are you not going to bless जोंनि जेनेरेशननिफ्राय नोङो बेबायदिनो इसोरनि बिसा पास्टरफोर इभान्जेलिस्टफोर जोंनि जाथि खुरमानिफ्राय जेरै आब्राहामनि जोलैखौ इसोरा इरि फैरि बेबायदिनो बोर होदों जोंनि जेनेरेशनाव जोङो रावखौबो नोंखौ दाव खालामग्रा जोङो नुनाय नङा नामा इसोरनाव सोंनायाव इसोरा बेबायदि फिननायखौ आंनो होदों Will you be my disciple? Will you be able to follow? इसोरा आंनो होदों बेबायदि सिमांफोराव इसोरा आंनो बे लिंनायखौ इसोरा आंनो होदों इसोर नोंनि इस्साब्ला आङो जाफुंहोगोन आङो गासैखौबो नागारगोन आंनि मावनायफोरखौबो आङो sacrifice खालामगोन मानोना सोरगोआव लांग्राया नोंसोर दिनै नोंगौ इसोरनि रायजोखौ इसोरनि हाबाखौ जाफुंहोनो थाखाय इजि नङा गोब्राब we have lot of challenges गोबां challengesफोर दङ सोरबा आंखौ माबा बुंनोसै नामा फरायनायनि उनाव जोङो जेबो मावाब्ला because दिनै जोङो गोबां जोंनि समाजाव एबा जोङो नुनो हायो इसोरनि हाबा मावोब्ला जेबो मावाखै ओरैनो थायो नाथाय इसोरनि रायजोनि थाखाय सोरगोआव बेसेबां रंजानाय जादों दिनै आङो नागारनानै आङो जेराथिनावहाय इसोरनि रावखौ फरायनो थांफिननायाव गोबां इसोरा आंनो गावनि थाखोमानाय गावनि बोलोखौ बियो दिन्थिदों आरो बेबायदिनो आङो
दाब जायगायावहाय बे पान्जाब बेबायदिनो बेंगलर गुवाहाटियाव इसोरनि हाबा आङो मावदोंमोन बे समावबो गोबां मानसिफ्रा सानदोंमोन बिल्सआव मावनाय नंला नामा गोबां कुइसन राइज जादोंमोन नाथाय आङो मिथिगौ आङो जोनोमनिफ्रायनो जेब्ला आङो जायनाव फरायजेनदोंमोन आङो बुंदोंमोन प्रार्थनायाव आङो बुङोमोन I want to serve this BLC BLCआवनो आंखौ जोनोम होदोंब्ला आङो BLCआवनो थानानै आङो नोंनि हाबाखौ आङो मावथारगोन दिनै इसोरा जाफुंहोदों निस्सय गावनि सफैनाय सम बादिनो आङो गासैखौबो नागारनानै आङो दिनैनि समखौ नेनानै दङमोन मानो होनब्ला गोबां मानसिफोरानो आङो सार्टिफिकेट होनानै उइमेन पास्टर फसंनो नागिरदोंमोन आङो नाजावाखै गोबां पास्टर आंखौ बुंदोंमोन इसोरनि बुंनाया नोङो ओरैनोसो बुंदों नङा होननानै आंखौहाय लाजि फोनांदोंमोन थेवबो दिनै आङो नङा आंखौ इसोरा BLCआवनो आंखौ लिंहरदों मावनो होननानै इसोरनि सम बायदि आङो थांगोन उनाव आङो बे मावनायनिफ्राय गासै रिजाइन होजोबनानै आङो BLCआवहायनो जइन जादों जेन' हक उन्दैब्लाबो आङो इभेन्जेलिस्ट हिसाबैब्लाबो आङो मावनाया आंनि कलिंआ इभेन्जेलिस्ट मावनाय शेयारिं द गस्पेल टु द अनरिच्ड टु द डार्क प्लेस आङो पास्टर फसंलायबाबो जोङो दिनै इभेन्जेलाइज आंनि मेइन कलिं आंनि मेइन लिंहर जानाया इसोरनि बाथ्राफोरखौ खोन्थानो आरो लोमजानाय साजानायफोरखौ बेबायदिनो सोखानो इसोरनि कलिं बेनिखायनो बियो जेब्लायबो थागोन आरो मण्डलियारिफोराबो डिसकारेज जानो नाङा जे आङो पास्टर जानानै रबिबारलाल' ल'सफोर एबा बेबायदि खालामगोन होननानै बा जेब्लायबो शेयारिं गस्पेलआ डेलि समबारनिफ्राय सुनिबारसिमब्लाबो आंनि बे कलिंआ जेब्लायबो आंनि उसुखुथु सानसे आङो खोन्थानो सोरनोबा खोन्थानो मोनाब्ला बेबायदि उसुखुथु जानाया दंखायो दिनै आङो लास्टलि आङो बयखौबो हामबाय होनो दिनैनि बे गोथार दिनखौ जाफुंहोनायनि थाखाय आरो बयबो आंखौ सापर्ट खालामनायनि थाखाय इनकारेज खालामनायनि थाखाय बाथ्रायाव आरो गासै प्रार्थनाफ्राव आंखौहाय इनकारेज खालामनायनि थाखाय आरो लास्टलि जोंनि गासै पास्टर बिशपनिफ्राय लानानै गासै पास्टरफोरखौ आरो आंनि फेमिलिफोरखौ आं गासैखौबो आङो हामबाय होनदों इसोरा नोंसोरखौ बयखौबो जोबनो गैयै सोरगोनि आग्लाय बिग्लायफोरखौ होथोंसै आमेन।